हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। दायो आं मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दा बे भिडिअखौ नोंथांमोना स्किप खालामालासे जोबजासिम नायलां भिडिअखौ अब्लासो बुजिगोन आरो नोंथांमोन थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दिनैनि आंनि बे भिडिअ लाबोनाया जाहैबाय नैबे एनिथिं एमजे आरो प्रिटिनिसिम बे सानैनि सायाव आं सावरायनो नागिरदों लोगो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। दा जोंहा गथ'नाया माबोरै जामारदों नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा जोंहा दाख्लिनिफ्रायनो गिलु फालु ससियेल मिडियायावहाय गोसारबाय थानायखौ जों नुनो मोन्दों। बिसोरनि भिडिअनि गेजेरजोंहाय माखासे खोथा बुंलायनाय, गावजों गाव थुनज्लायलायनाय। दा सोरनि खोथाखौ जों खोनासंनो नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा सोरनि खोथाखौ जोङो बिसास साननो। दिनै एनिथिं एमजेनिखौहाय जोङो फोथायनो ना प्रिटि बिथांनिखौ फोथायनो। दा बिसोरथ' सानैजोंहाय बिसि फिसायसो नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा बे बिसि फिसायनि गेजेरावहाय दिनैहाय सोरनि खोथाखौ जोङो बबेजों जों फोथायलांनो नङा होमबा लोगो नोंथांमोन। दा दिनैहाय जोङो बेबायदि भिडिअखौ जों नायबाय थानो बायो। एनिथिं एमजे आरो प्रिटि नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नोंसिनि सानलायनाय, नोंसिनि रागा जोंलायनाय, नोंसिनि थुनज्लायलायनायखौ ससियेल मिडियायाव हगारैयानो मोजां। मानो होनोब्ला जोङो नोंसिनि बेफोरबायदि गावजों गाव थुनज्लायनाय आरो गावजों गाव खोथा एरै एरै होलायनायखौ जोङो खोनासंनो बायो। नोंस्रा गामिनि आयेन कानुन दंना गैया? आयेन कानुननि गेजेरजों थांनानै नोंथांमोना नोंसिनि जालांनाय जाथायफोर आरो दाय दसफोरखौ नोंथांमोना बिजिरनानै लानो नोंथांमोना समाज दंना गैया? आरो गामियाव नोंस्रा गावबुरा गारजेन मानसि दंना गैया? दिनैहाय ससियेल मिडियानि गेजेरावहाय बेफोरबायदि बुंलायबाय थानायखौहाय सोर गारजेन जानानै नोंसिनि खोथाखौ जोङो बुंनानै बिजिरनो आरो बोरैहाय बिजिरनानै जोङो मा सावरायनो। दा नोंथांमोना बेनिखायनो ससियेल मिडियायावहाय होआलासे दिनैनिफ्राय नोंथांमोना गाव गावनि गामियावहाय नोंथांमोना आयेन कानुन खुंग्रा गारजेन मानसि, गावबुरा, सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट नङा होमबा। दा बेफोरबायदि दंखायो। नोंथांमोना समाज सिबिग्रा आरो आयेननि गेजेरजोंहाय नोंथांमोना थांनानै नोंसिनि माखासे जाथायफोरखौ सल्भ खालामनानै ला। दायो जोङो नोंसिनि बे नंबां जाबां ससियेल मिडियानि गेजेरजोंहाय भिडिअनि गेजेरजोंल' गावसिनि चेनेलनि गेजेरजोंल' बेफोरबायदि खोथा बुंलायबाय थानायखौ जोङो एसेबो नायनो मोजां मोना आरो जोङो बिदिखौ साबजानाय मोना। बेनिखायनो नोंथांमोनहा ससियेल मिडियानि गेजेराव दिनैनिफ्राय भिडिअ लाबोनो नाङा बेफोरबायदि कन्टेन्टखौहाय। दा नोंथांमोना बेनिखायनो गावबागाव गामियाव समाज दंखायो हिसाबै नोंथांमोना समाजनि गेजेरजों थां आरो समाजनि गेजेरजों नोंथांमोना नोंसिनि दाय दसफोरखौहाय नोंथांमोना सावरायनानै बिजिरलायनानै दिनैहाय डिसमिस खालामनानै ला। दा दिनै आंनि बुंनो गोनाङा बेनोमोन आंनि भिडिअ लाबोनाया। दा नोंथांमोना आंनि भिउवार्स नोंथांमोना मा सानो कमेन्ट सेक्सनाव फोरमायबानो जाबाय। बाय बाय।